बरायहरनाय थाबाय जोङो दिनै सिमेन्ट दैमायाव दुगैनो थांगासिनो दङ आं नै दा स्कुटि सालायगासिनो आरोना गाइस ओइ नै लोगोफोरा सिगां सिगां बालायाव स्लेक जागासिनो दं गाइस लामायानो बिराद देब्रे देब्रे ओमफ्रायबो रिरिथार गाइस लंगो थंगो जालांबाय आंना जोंनि सिमेन्ट दैमाया मोनथारबाय ओइ नेक्स्ट प्रेसार दं wow ha kebra sallanबायलै मोनथारसिगोन गाइस आयु मोनहैथारसिगोनमोनलै स्लेक जाबाय थायो हलै जानोसो गिलायलांबाय आं सान्द्रि मोनफैबाय आइ सान्द्रि नाहरब्रा खेबसे मोनफैनायनि मोनफैलायबाय गाइस बेसेबा गोबावनि उनाव बाब माला माला गायखोलाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो दुगैनो मोनलायसिगोनलै जोंनि सुइमिं पुलाव अबेयावबासो लानो थांनो नागिरदों नामाब्रा जारौमोनालाय गोमो गोमो गोथां गोथां जि मोजां नुखादों नै बेफोरखौ गाइस सफैबाय आरोना जोङो सेम्पु लादों ओमफ्राय माबा फोनग्रा आरोना ओरैनो सेम्पु ओमफ्राय दुगैनोसै आरोना जोङो ओरैबायदि मोजां दैयानो दैमाया बिराद मानसि दं ना हमग्राफोर गोजाय ओमफ्राय जोङो सिगाङाव थांसै आरोना बिराद मानसि जेव जेव दं नालाय मेंग्लिजोब्बाय अन्थायानो जि गिदिर गिदिरखा नायनोबा आं देखायनो र' जोंनि सिमेन्ट दैमाखौ नाय गाइस वाव नायदो नै अन्थाइफ्रा सोरलाय सिनायो ना मायो अन्थाइफोरखौ नायलाय मायाव गाखो मायाव दुगैगोन दैखौ नायदो वाव वाव सफैबायना गाइसमोन हा सासेया होखाबायलै होखाबाय मोजां दासो सुइमिं पुल बायदि मोनलायलांदो इयो फाग्लिया आंबो थांसै दुगैनो मेथाइबो लाबोदो दा दुगैखांना जानो दुगैनोसै गाइस ओइ नै गाइसमोना नायलाय वाव थानोबो जि मोजां मोनथारदों आरोना थान्दा थान्दा नोंसोरो दा लांनो हागोन ना हाया बिसोरखौ बोखांनानै थांला नै ओइ आंबो थांसै माने मबाइल लाग्रा गैया आरोना दुगैनो आं दुगैग्रोनोसै गाइस दुगैना लाग्रोनोसै एसे बिराद गोबाव जाबायमोन सिमेन्ट दैमायाव दुगैनो फैया दिनैसो गरम दिननिफ्राय दिनैसो जालायबाय आरोना बिदि मोजां दैयानो ओके हो गया Ready? 1, 2, 3, go! Bagaimana Sandria? Lebih excellent! You can do that! जों दाबो थांजानो गाइस थांसै दसे उनाव आंबो बिराद माने गेलेनो मोजां मोनदों आरोना गगा मोनसिगोन आं दसे उनाव ओइ ना थांथ' आं मिथिया गावथारबो रायजो राजाया माने बेयाव दुगैनो थाखाय फैजोबो दे नायहरदो गासैबो माने ड्रेस मोनो बेयावहाय
थान्दा बेयाव गोजां आरोना गाइस बोरैबा मोनसे गोजांनाय जायो बेयाव गोजां आरोना जों बेयावनो माने बिराद इन्टारेस्ट मोनो अन्थाइ सिगां फैलाय नङा बोहैनायखायसो मोले नुयो गाइस आं खोनासंलायाखै बे बोहैनायखायसो मोले नुयो बोहैयाबा दैसानिफोराव ना बिराद मोजां नुयो आरोना नायनो हायो माबायदि स्टाइला जाना दं खर'लोबदोंमोन आरोना गथा गथा जाजोब्बाय खर'लोबदोंमोन Start. 1, 2, 7. Start. 1, 2, 3, go. बोहैलांथारलाय हौवा आं ओइयाव सिगाङाव थानाय मानसिफोरखौ ना हमग्राफोरखौ हमथानो होगोन नैबे बोहैलांलाय आं हमथानो होगोन आं ओरै खारबाय थागोन हमथाला गथ'फोर सानै फैगासिनो दङ हमथा होनगोन आं दे दिनै दुगैखाजोबदो बिथां रजेया दिनै सिमेन्ट दैमायाव फैनानै बिराद मोजां मोनदोंनो बिथाङा सानस्लिक क्लिनिक प्लास सेम्पु लाबोदों पेकेट थाइसेनि इउटुबाराव नोंथांमोना थाब साबस्क्राइब खालाम नहले दा बिथाङा थाइसेनि सेम्पुसो लोबनो नागिरदों थाब साबस्क्राइब खालामनानै इखौबो एभेलेबल मानि खालाम नहलेथ' फैसा मोनबासो बथलनि सेम्पु लोबनो हागोन बिथांखौ थाब माहाजोन खालाम साजोबो गुलुंजोबबाय माबायदि माने फुरा हाबबाथाय थांनोनो बायो गाइस थांनो ओंखारबाय दुगैखांबाय नै आं गिगि नुखादों माने दुगैखांनानै सानसे दुगैबाय नालाय ओमफ्राय सेहेरायानो गैखाला मोनाहांबाय ओमफ्राय नै ओमफ्राय गगा मोनजोब्बाय आङो सानसे दुगैनानै बेयाव थांनो ओंखारबाय सोनाबफोर मा फुना लादो आरो माने बाय बाय गाइस बाय बाय